sna marne aga soba tolide song phaibai de mas namne date mas namne chini lama lo takte mas namne chini lama lo takte mas namne sini khumlung ni simi জম্পু জরা যে থামনে লামা একদম হামিয়া আগে যে পুলা ওয়াইসা স্লামের মান পরে তাওসা জরা কোনো রিপেয়ারিং চলিয়াখো আউন বাগ সঙ্গনু খা ও লামা হামিয়ানি বাই গোबां মাসিन বররক यांtai थांनाय फायनाय गोबां मा कस्त दंमोन सुमु खा वाटै जरो बुसाबति गोनां हस्पिटाल फायनाय गोबां मा क्लाइ दुखुमान खा बहक साक देरे गोनां रक बुसा सकरा खा भाई गोमा गतनां खा आबना नगै सं ओ एलकानि बर सं तंगमालिया जों कस्त ना खा हिमनानि थांमानि आउन बाग जों तिने अ लामानो स्लाम रियासा जों अ लामा कासला मानो जों बा थागलिया हनै जों तिने जों ओको समाय तामा के जों मा अंखलाइया अ लामा स्लामना बागै नाव हेमेते পঞ্চায়েত জগত থাকা কামিনী নেতার মধ্যে জানো অমনতই जों थानाय अबस थानाय 2000 এই কোরিয়াবো जों अमनतই कासलाइया आप्रसनो प्रतिश्रुति मानि दङ अ 6 मासनि बिसिङाव स्लामै रानै बर कग्रखा अरन लोकेल एसडिओ रक गे एसडिएम रक फायाखै आबा हायंखा गार परे बर वार्क अर्डर अंखका एप्रिल मासनि 2021 नि 19 तारिख किन्तु वार्क अर्डर मानि परे बर 3 जरा आजे अरुण कुमार दे अरनि कन्ट्राक्टर बर 3 जरा सामु तांयां दंता अब तामनि बागै तांया बर तामगै तांग्रिमेnya अब डिपार्टमेन्टनि फल नि सुंमाने खायो सुंनायो अ लामा जाते कामके स्लामै ज तुलु करियां बे कामके हिमनानथु आबनो सुंनाय नोंनिफ्राय आन बुम उकम देबमा बजा कासला लामानो जों ताव कासुमा कामके सिनो एसडिओ अफिस बुसखां खमलुं केमन खा गुबुन जागा लामा गाव कासलाय ताय आमनि उक्लुगो कासलाय दङ बर रकबमा अ लामा बतक जों कासलाय दङ दाबो अर पिडब्लिउडि एसडिओ अफिस दङ बनो जों बिसिङा हाब्रै दंखा ता अंखरि आखाइसिन बर बनो गेराव रि दङ ता बिन हायर अथरिटि न जानगै अर तुबुइ सुनो बुसुकतारन बिसिङ सलाम रनाय अब कराखे कब यास अला मनो सुबाखैया और खो बिसे दिबा कासुदि बेलायखौनो हामबाय सिनि कपरक मिडिया रकनो ब्लै खाका हामयाफारो तामनि बागै हिमाले जों तिनि न जरावो खुमलुं साब जनालनि सिमिं एसडिएम जम्पुइ जला जरा अ लामा दिरिको दिन रमै जों लामा हामिया सोनाम जागिया अनेक बार कासुका सिनि जागो एभिडेन्सबो दङ कासुमानि अ जागा बेबाकनो निनि एसडिओ बिडिओ ताइ एनबिसिसि नि जारा टेन्डार कटर बर पइन्टरो सय खायनाय सोना मेमोरेन्डाम रजाक अ लामा कुरिदिनि बिसिङाव स्राम रनो हानाय थांनाय जुन मासाव कासुफोरबो सावो आबन साइ सिगांबो 18 लक्ष 14 लक्ष कोटी अबाके रांकमा सेंसन खानि सावो किन्तु अ लामा ताबो सोनाम जागिया आबन बागै बेलायखेनो खुमलुं कलेज परिनाय ताइ जम्पैनि ताकार जलानि जत्त लायनाय अ लामातै बरक बेलायखे जोंजालो कलाय तंबाय खेता थांनानै बागै ताइ खुमलुं हस्पिटालाव फायनाय हाङाखै हामिया सायाति फायनाय हाङाखै लामानि असुबिदा वातय जरावबो अब बेलायखेनो यासको जरा तैकाय तंगो ताबो बहादुले एमजे हामिया अ लामान कन्डिसन रक जत साइमान तंगो आपन बागै जों तिनि अ लामा कासनान बायदो त मांग फिउका इंया हाङाखै जों तिनि खुमलुंनि एसडिउ न जों गेराव रैनाय तालारि तनाय যতক্ষণ পর্যন্ত সিনি লামানো যেভাবে শ্রাম রনান হিনকো সিয়াসাক পর্যন্ত जों तिनि अ एसडिउ न तालारि सबै तनाय अबाके जों तिनि जतन समायतांनि नखलाजाक नांखै तिनि सालसा लामा कासुया सारा दिन जों कासुनाय अनिदि सब कालनि बागै जों लामा बदक खायतनाय যতক্ষণ পর্যন্ত লাमा শ্রাম रियासाक পর্যন্ত अबाके जों जतन नखलाजाक सिनि आगो एभिडेन्सबो दङ कुरि दिनि बिसिङो अ लामानो श्राम रनानि जे कग्रमानि तिनि 6-7 मास पारङै थांगा ताबो अ लामानो श्राम जागिया आबन बागै बेलायखेनो जों दुखित बेलायखेनो जों वारमा सिजा त्रिपुरा हाव तंगै सिनि एडिसि एरियाव नायनाय दिन रक जतन लामा स्राम जायो जायखे सिन बर बुसुक जरतै जों हानां पिनां खाजगै जों लामा हामेखे हिमिमा तंखा ताइ थानान बागै बल फालि जानाय जत्त लायनै यांतै असुबिदाव क्लाय तंमखे आबन बागै जों दिनिनि अ लामान कासना हाइन हाइ बायदो तांपिका जों दिनि सभा कतर खालायनाय अ सभा कतर बिसिंतै जों एसडिउ न जतक्षण पर्यन्त चिफ इन्जिनियार फायनाय डिएम फाइगो सेसाक पर्यन्त जों तालारै सबै तनाय जों आबन बागै तिनि नंखलायजाक हामबाय।